मानव सेवा मिशननि गेजेरजों जोंनि गोदोनानै थानाय बा दुखुथिया जेनाखि राङारि लोरबां जोंनि देहायारि गोबां रोखोमनि लोरबांथि थानाय सुबुंफ्रा गोबां समाव जोंनि रां रुफा थाखा फैसा गैयिनि थाखाय न'खरफ्रा लोरबाङाव थानायखौ नुनो मोननानै सरकारा मोजां आसनि लादों। दा बे आसनिनि गेजेरजों अल बिटिआर मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेराव 100टा ई-रिक्शा होनायनि जे बिथांखि लादों बेनि थाखाय सरकारनिसिम गाहाय खुंथायाव थानाय मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जोंनिफ्राय आफादनि जानानै आफादनि गाहाय आफादगिरि जानानै आङो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो लोगोसे बे डिपार्टमेन्टनि EM मानव गेदेर श्रीजुत गौतम दास सार बिथाङा दि जों बुजिस'हायै सानस'हायै जे बिथांखिनि गेजेरजों जोंनि सुबुंफ्रा गोबां समाव मोजां रोखोमै दावगालांनो हागोन होननानै बिनि थाखाय मोजां नैबे आसनिखौ लादों। दिनै गसाइगाव साब डिभिजनाव गासै नुनाय मथे आङो 8-9टा दङ गासैहाय। ई-रिक्शाखौ मोननानै आङो जोबोद गोजोनदों। दा जोंनि जेनाखि खुंथाय सरकार सोलायनायनि सरकार बे सरकारनि हेंथायै बहुद समाव आंनि सिगाङावबो आंनि खोमा खाथियावबो बा आंखौबो बहुद रोखोमनि मानसिफ्रा BPFनि सुबुंफ्रा नोंसोर प्रमद बर' बिथांनिफ्राय मा मोनखो दानि सरकारा नोंसोर मा होनो हाखो होननानै बुंनाय हिसाबै दा जोङो बुंनो हाबाय। जोंबो नैबे ई-रिक्शाखौ मोननानै एफा एनै जों गोग्गानानै लानो हायो। दा सरकारा फैबाय थानाय समाव जोंनि थाखाय मोजां हाबा मावलांबाय थागोन होननानै आरो बैफोर जोंखौ इगनर खालामनाय जे इनसाल्ट खालामनाय मानसिफोर बैफोर दा बुजिनो बा सोलोंनो बेनिफ्राय नाजानांगौ। फैबाय थानाय समाव बे सरकारा जोंनि थाखाय जेरैबायदि जोंखौ दा मोजां रोखोमै सिगांथिं मोजां सुबुंफोरजों लोगोसे जोंखौबो जोंनि भारत सरकारा थिनानै दोनखानाय 4% रिजार्भेसन अनुजायै 38टा डिपार्टमेन्टआव जोंहा 4% रिजार्भेसन थानाय हिसाबै जोंनि बेकलग साख्रिनि पस्ट आरो फैबाय थानाय बाजेट सेसनाव जोंनो गोदान बाजेटआव बिटिआर हालामनिफ्रायबो आसाम सरकारा जेरखम 1250 थाखा जोंनो अरुण'दय आसनि होयो बेबायदिनो जोंनि आफादनिफ्राय जोङो जेनाखि डिमान्ड होदों बेबायदियैनो जोंनोबो बिटिआर हालामनिफ्राय एसे अनसुंथाइ होगोन होननानै सारा एबारनिफ्राय बाजेट सेसनाव मानव गेदेर बिटिआर खुंथायनि गाहाय खुंथायगिरि प्रमद बर' सारा खोथा होदों। 17 बोसोराव जोंनि मानसिफोरखौ जोङो जेनाखि बिटिआरनि एक्स CM हाग्रामा महिलारि बिथाङा जों थाङोब्ला दरजा बन्द खालामनानै जोंखौ खारखुमानानैसो थायोमोन। जोङो अनेक रोखोमनि अनेक समाव जोङो 17 बोसोराव बिनि न'सिम थांदोंमोन। जों बेखौ बिटिआर हालामसिम लोगो हमनो थांदोंमोन। गेटआव बेखौ लोगो हमनोबा टिकेट दाननांगौ आरो बिनि दरजा खाथियाव मोनैब्लाबो जोंखौ नाख्रांनानैहाय मानसि दं होननानै सोआमोन। जोंबायदि मानसिखौ लेंग्रा लेंथा होननानै मुगैनानै मुजुनानै खाथियाव लाफायामोन। दा 17 बोसोराव जे सरकारानाखि खुंथायाव थासेयावबो जोंनि जे 4% रिजार्भेसन अनुजायै 38 डिपार्टमेन्टआव अल एराउन्ड दा 38 डिपार्टमेन्ट रिजार्भ सिट थासेयावबाबो जोंनो बेबायदि मानव सेवा मिशन आरो दा पेरा अलिम्पिकनि थाखाय एक्सट्रा स्टेडियाम बानायगोन होननानै सारा प्रमद बर' सार मानव गेदेरा जोंनो डिक्लेयार खालामदों थांनाय बड'लेण्ड स्पर्ट्स मिटनि गेजेरजों। आरो देग्लायनि स्पर्ट्स मिटनि गेजेराव जोंखौ गिबि खेबनि थाखाय बाहागो लानो थाखाय खाबु होदों।